Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे फरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आरो जोंबो मोजाङै दं आरोना। ओमफ्राय जोङो दिनैहाय मोनसे जायगायाव बेरायनो फैदों आरोना। ओमफ्राय नोंसोर बिदि खालामबाय थागोन आरोना। बबेयाव फैदों जोङो ओमफ्राय नोंसोरबो नायलांफाबाय थाबानो जाबाय जोंजों लोगोसेनो। नै हाबबाय आरो जोङो ना सान्दुं गोसाथार थिं थिंनो। आयु नोगोद सान्दुंहाय जि माने जों बेलेगावसो फैदोंमोन आरोना। ओमफ्राय ओरै हाबलांनो होननानै हाबबोबाय आरो जोङो नै जायगानि सान्दुं गोसाथार ओरै बेरायलांसै बेवहायनो जि मोजां बिबार हाजाखौ बारनांबाय बिहा आंना बाग्रायानो बबेयाव मा नुयो नायलांबाय थानोसै आरोना। नै जि मोजां माने नैबेखौ दाबो मोजाङै साजायजोबाखै आरोना। नै बिबाराबो मोजांथार मा बिबार बेलाय जि सान्दुं गोसा आरो ओमफ्राय मा होनो जों बेलेगावसो फैदोंमोन नालाय ओमफ्राय ओरैनो हाबलांफानो होननानै ओरैनो फैबाय आरोना। सान्दुङा मोदानजोब्बाय आं नायनो हाला दासो बनायगासिनो आरोना नै दासो बनायहांदों जायगाखौ नै बिबारफोरखौबो दासो गायदों खोमा दै फैदों गिसि गिसिनो दासो फोसाबगासिनो। बिबारा जि मोजांहाय बे फुला बेवहाय माने गासिबो बिबार बागान खालामजोबगोन आरोना। मा होनदों हो बेयावहाय मा होनदों हो आजा नोंस्रा मामिया अबे हो नै बिबारा मोजांथार माबाया फुल गायनाया माने बेखौ गायस्लायजोबगोन आरोना। दा बेवहाय माबाथ'दों खोमादां नोंसिनि मामिया अबे हा आजा गथ'आ जि मोजां गेलेगासिनो हो नोंसानि मामिया अबे ओइ मामिया अबे हो कट दैया नै बेखौ माने साजायजोबगोन आरोना। नै आजाया जोंना उन्दुनानैसो दङ सिखारबासो गेलेहोनो हागौमोन नै उन्दुनानैसो दङ उन्दुलांदोंसो बेहा नै जायगाफ्रा बेनो आरोना दासो साजायहांदों नै बिफांफोर गायजोबबा बिफांफोराबो दासो माबाहांदों आरोना दासो बानायहांजोबदों गासिबो बेखौ बानायहांजोबबासो मोजां नुगोन। बिबार बारथारदों नै बिफाङानो फिसाथार ओमफ्राय बिबार जि बारहांदों नै माने बे बिबार बारजोबगोन आरोना नै बिबार बारजोब्बाय नै गथ'आनो दाबो सिखारा थिंबो दासो बानायगासिनो नै बेखौ बानायनांगौबा माने एसे सम नांबावगोन आरोना बैथिंबो दासो हाग्राफोरखौ साफा खालामजोबहांदों नै बैथिंबो जाजोबगोन आरोना। गोजौआव थाग्रा बेयाव रेस्टुरेन्ट जागोन आरो रेस्टुरेन्ट नै बेयावहाय ओरै जाग्रा जागोन बाव बे गोजौआवहाय रेस्टुरेन्ट जागोन आरोना गोजौथार नै बे जाबाय दलां मोजांथार नै ओमफ्राय नै बिथिं दै बोहैबोनाय दं आरोखि ना ओइ नै नाहरनो ना दंबावसै नै ना दंसोगारो ओइ नै दैयावहाय ना दंसोगारो बिबारफ्रा ओइ नै मोजां गायदों
बिथिंजाय दै बोहैनाय खोन्थानांनि दैया जि मोजां गबोदों आरोना बिथिंजायनिफ्राय ओइ ना दं माथो इयाव ना दङ नै इनो खारगासिनो ओइ नायाबो गिदिर गिदिरथार ओइ नै ओइ दा सेसनो गोजा गोजानो सान्दुंजोंसो मोदानदों ना मादोंथाय सेस नाया ना दंबावो दे सान्दुंजों मोदानदों जि मोजां मोजां ना दंखायो बेवहाय गारनानै हरनाय आरोखि ना ओमफ्राय ओइखिजा थाङो ना दङ बैयावहाय नै दै गेजेराव बिफां गायलायबावनाय आरोना दासो साजायनायखाय मा होनो बारा मोजां नुजोबाखैहाय थाबायदो ओइ कुइसन हरगासिनो ओरै लादो थाबायदो दान्दो औ गारिखौ सोर बायनाय जा मोजां नोंसिना गारिया र' नोंसोरखौ भिडिअ बानाय सोर बायनाय बाबा बायदों अबाव नोंसिनि न'आ ए नै जा मोजां मालाय नोंसिना गारिया नोंसोरखौ भिडिअ होगोन दै दा साइज नुदोंमोन मानसिफोराबो नै मालाय जि बेसेबां क्लास मोनखो नोङो 6आव ए नोंनालाय नोंसोरबो इसोरबो थांदो मालाय गारि सालायनायानो जायो बेरायखांना फैनानै सावमिन जाफैलायबाय जानो लुगैदों नायनाया না ওই দিন তো তারা কইলা যে দাওটা কই আছিল কই পাইলো আমি বান্ধের উপরে পাইছি